ओंख्रि संनायखौनो खौ देनांगौसोमोनलाय Ramson. Hello, good morning. Good morning, Ramson. रामचंद ने क्या बोला, क्या बना रही है? खाना बना रही है मैं। रामचंद ने क्या बोला, ये क्या है? किचन पकड़ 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 क्या खाने के लिए मेरे को भी बुलाओ, मैं भी आऊँगा भाई। ओके, आ जाना रामसन, आ जाना खाने के लिए। भाजी में क्या है? भाजी में ये क्या बोलते हैं इसको? ये देखो चिकनी ओजा, हा बोला। थैंक यू चिकनी ओजा। आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थैंक यू भेरि माच। रामसन केरला, केरला, भाजी में केरला है। और इसको क्या बोलते हैं हिंदी में? इसको मैं सब्जी बनाती हूँ। चिकनिया लाइक dan to my thank you चिकनिया लाइक होनायनि थाखाय thank you very much।
रामसन ने क्या बोला, इसमें क्या बोलता है मालूम नहीं है मुझे। पी में अच्छा, बोडो में बोलते हैं तारुन। bayang. रामचंद्र ने क्या बोला, क्या बोलता है आप, मुझे भी नहीं पता हिंदी में क्या बोलता है। वो बोडो में बोलता है तारुन, आबो तारुन बोलता है बोडो में। Nay đến lên quên thì có cái ăn là ta được một cô mà bảy cùng ra rồi nè, lại đó đi xem chứ. Nah, kemudian Ciprasa GCP, hi, good morning, Ciprasa, Ngelis, thank you very much. Starlight dan thank you very much, live ini Ciprasa. Beramsan aja dulu. Bona kau, mai, oke, Ramsun. Ramsun ini tuh. Namanya tuh साइगा अपी। रामचंद्र ने क्या बोला, बाय बाय। अच्छा, इतना जल्दी बाय बाय बोल दिया रामचंद्र। ओके, बाय बाय रामचंद्र। मेरी तरह तुम भी कभी प्यार करके देखो। ओह माय गॉड, गिर गया, फिर गिर गया रे। रामसन बाय बाय, आपके लिए गुड मॉर्निंग, मेरे के लिए गुड नाइट, के लिए गुड नाइट, कल गुड नाइट। मैंने तो अभी आया बस बाय बाय, गुड मॉर्निंग।
रामसन रामसन निकल का दिन में सोएगा रात में नहीं सोएगा। अच्छा, दिन में क्यों सोता है, रात में क्यों नहीं सोता रामसन? रामसन ने बोला दिन में रूम रहेगा, नाइट में काम करेगा। अच्छा, रात को काम करता है क्या? yang सब्जी में पानी डाल देती हूँ मैं, थोड़ा फ्राई करने के बाद पानी डाल दिया मैंने। बस हो गया। रामचंद्र ने क्या बोला? अच्छा लगा कहने में मजा। क्या
अच्छा लगेगा खाने में मजा। हाँ खाने में बहुत मजा आ जाएगा। से पका अच्छा क्या बोला था? अच्छा से पका लेना चिकन, फिर डाल देना इसमें, बोला ना? चिकन नहीं है रामचोन। रामचोन ने क्या बोला? और जोर से गाना गा दो, अच्छा लगेगा सुनने के लिए, बोला। अ, गाना भी इतना अच्छा से नहीं आती, तो थोड़ा थोड़ा ऐसे हाँ करती हूँ। रामचोन हेलो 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 हेलो, किधर चला गया, बोला। कहीं भी नहीं गया, यही हूँ। आङो हालदै माबा तारुन ओंख्रियाव हालदैखौ गोदौबासो होयो लोगोफोर। मैंने कलर नहीं डाला था, अभी डाल देती हूँ मैं। फ्राई करने टाइम पे नहीं डालती। थोड़ा और देती हूँ। चिकन देने से ये सब्जी बहुत टेस्टी होती है। अभी तो चिकन नहीं है, ऐसे ही खाना पड़ेगा। यस। रामचंद्र ने क्या बोला? लाना चाहिए चिकन पीएम। हाँ लाना चाहिए था, लेकिन नहीं है, क्या करो। परी
मा संदों फ्रेन माबा थारुन ओंख्रि संदों नै ओमफ्राय गोदौखांनायखाय फुरा खोबाखै आङो आंनि एलबि स्क्रिनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोनबाय फ्रेन गोजोननाय थाबाय लाइक होनो फैबाय होनबाय अके अके जेबो नङा दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय फोरि आंबा नै मा होनो संनायावनो लाइक फैबाय आरो आङो ओमफ्राय दायो आरो दसे फैनानै देलायखाबाय रेडिनो फिसालाखौ लायनोबो ओमफ्राय फोरियामोन जोंहा आंना देहाया मोजां नङा दे फोरि अरजाया आंबा दाख्लै डक्टरनावसो थांनानै दायो एसे मोजां जाबाय आरो हिनजावफोरनि देहाया बिदिनोसै आरोना मा बुंबावनो हाबा जाबाथाय दे बाय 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 फोरि बाय फोरियामोन गोजा खर' गिदिंबाय दंबाय अह बे खर' गिदिंनाया खर' गिदिंबाथाय आरो मा खालामबावनो ना दे अरजाया दे फोरि नानियाबो गोरलैना देहाया ओंखायनो एसे बोरैबा जायो अच्छा रामसन ने क्या बोला भाभी जी आपका इंस्टाग्राम आईडी नेम बताओ बोला ना मेरा इंस्टाग्राम आईडी है मेरी बहन ने बना के दिया है लेकिन विश्व को भी क्या लिखा है मुझे भी इतना नहीं पता तो Ramson मा ओंख्रि
Haha, Ramson Masari मा ओंख्रि आब' अम्बाय Oh my god, boros nama. Tarun. Oh, Romaina Sarana, Romaina Sir, Abai Nam Eki Sunday, sorry there. Romaina Masari. Ma ओंख्रि आब' अम्बाय थारुन संदों आगैसोना रमायना आंनि रेस्टुरेन्टाव जाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आगै अननानै रमायना Simon, hello sister, hello brother, hello. आंनि रेस्टुरेन्टाव जाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनि डेट हा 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 कौन सा डेट है डेट क्यों जाया डेट इंगे मतलब समझ ने क्या बोला किया है कौन सा डेट क्या है आज हाँ saya nah menurut yang ini yang kilerabu mencium kema Sina mau go nama Sina mau gendang kan telur ragam masih gue tau जायो Oke, gemen-gemen aja ramai
बिदि सोलोङो गोथांबाथाय हेलो सिमोन पर्क खारी है भैया अच्छा पर्क खारी नहीं है फ्रेश है फ्रेश ये देखो ये है सब्जी इसको क्या बोलते हैं नॉन बिटियार हेलो बीमा हेलो हेलो आंनि बिस्ट्रनाव जाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होआखैबा लाइक होदो फिफा बिमा थास'जों ओंख्रि हो थास'जों माजों ओंख्रिया ओमफ्राय थास' गोजासो थारुनसो होनो जों बेखौ आबर थारुनसो होनो बेखौ आबर थारुन गाव गोजासो मिरामिस ओमफ्राय नानबिदा बिमा आंबो जागौमोन होनबाय औ मिरामिसखौनो जानोमोन नामा फै जानोबा फै आंनि गोसो हाय हाय आंनि गोसो आंनि रेस्टुरेन्टाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक होआखैबा लाइक होदोब्रा माथो गावस्रा लाइकबो होआ ओमफ्राय थोद बिमा हाखु दाखु लाइक बिथारो समायो नालाय समायोना फिफा लाइक ओमफ्राय मानसिफ्रा थाब थाब थाङो नालाय बेखायनो लाइटखौ जोंहा आगोल आगोल बिग्रोनांगौ जायो ओमफ्राय लाइट होखांबाथाय थांलाय फैलायबो अरजाला आरोना ओमफ्राय जोंहा आंनि गोसोआ मा होनखो लाइक दा होनबाय थेंक इउ आंनि गोसो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय मा होनखो एनटिया मा होनदों आं दहायनो लाइभ स्टार्ट खालामबानो हाबनानै लाइकल' होना अह बे लाइक होनो ओंखाम आदसा नंगौ नामा थेंक इउ भेरि माच दाबायदिनि थारुना मोनगोन मोना एसेल' रुइगोन बायदि मोनदों आं फुराखौनो खोबाखै नै गोदौफावनानै गेसआ गान्दा जाजोबो ना लेथ्रा जाजोबो माने मोनाबाबो खारै होना होबाय खारै होबाथाय आरो जानो सुखुवालायना जोंहा जोङो मायाव होयो खारैखौ अनला ओंख्रियाव होयो सबाइ ओंख्रियाव होयो एसे एसे होयो आरोना अ आंनि गोसोआ नै थाइसे नांबाय मेगन मेगन खोबथेबाय नामा
जालाय मा खालामदों फिफा आंनि गोसोआ सोर सोर माहानि होनबाय आरोना सोर सोर अबेनि होनबाय नामा सोंदों आरो नै बिमा जाखांनानै नोंजोंनो रायलायगासिनो दङ होनबाय मा ओंख्रिजों जाखो मा होनखो गोसोआ कुइसना फरायजानायल' नामा ओंख्रि बिदिनो दैयासो माथो माबायो फोरानफैदो अरजाया फोरानजायो जोंना नाथुर गोरान आरो टमेट'जों ना टमेट'जों नासोमोन बिमा टेस्टियानो माथो होनबा एसे रुइदों मालाय थारुना मायाबा रुइदों मायाबा रुइदों नंला
रुइगोन ना रुइलाबायलै ओंख्रिया माबोरै जाबावो थागोन नालाय जोंहा एमटियालाय मा लिरदोलै जिंखा लिरनाया आंना जिंला जिंला नामा हा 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 मा dose doनथ'नोसै बे गोथाङा नोंनि नङा जानो होनबाय ओं गोथाङा आंनि माने आङो बेयाव माबा रोङा नालाय ओमफ्राय आं खिथाथ'ला नोंनो मालाबा खिथासिगोन आङो आयदै आङो सोरखौबा एसे आयै फिसा गोलैलायबायसो जोंहा राजेश मा होनखो राजेश मेरे स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच क्या बना रहा हो अभी जी बोला ना सब्जी बना रही हूँ विश्व कवि oh my god मा होनो बैयाव गंगारनि माबा दंमोन ना बेखौ बुंनोसै खोमा एसे लाबोदोलाय ना अरे एनटि बेसोरनिनो नोंना हाहा बेरे औ र' नों नङाबा लिरबाय थागोन आरो बिटिआरनि क्या मा होनखो नोङो एनटि रावबो गैला बिमा होनबाय आरो
रावबो गैला गैयाबाबो ओंख्रि संनायखौनो आङो माने ओरैनो दसे लाइभ फैनो होननानै देखायनो होननानै फैदों आरोना हिर'आलाय माला सुटि मोनगोन होनदों आरोना माला सुटि मोनो हिर'आबा खबर गैया माथो हिर'आ खबरानो गैथ'वा मा जाखो मालाबाबो फ्रायानो भिडिअ नाया दै बिमा गोसोआव ला नंगौ मिथिखायो आं आरो सोर लाइक होयो सोर लाइक होआ आङो हमनो हाखाजोबो आरोना भिडिअ माबा नागारबाबो मानसिफ्रा कमेन्ट हरनानै लाइकखौ होआ आरोना ओमफ्राय आंनो बिदि गैया आरोना लाइकआसो हागोन ओरैनि उनावसो आङो भिडिअखौ ससे नायनानै माबायो आरोना कमेन्ट हरो आरो सोरनिखौबा हास्लाबनायनिखौ फुरा नायबाय ओमफ्राय आङो सोर कमेन्टजों लोगोसे लाइक हरो बेखौ आं एसे आन्दाज थायो आरो आरो नायानो डाइरेक्ट माबाल' हरो मा होनखो आंनो हिर' जाना थांनोसै नामा होनबाय आटसा फैदो नोंनो हिर' जानानै माथोबाव माथो खालामबावनो हिर'आबो गैलाबा ओंख्रिया देन्जार गोमोरुइदोंसो दिनैलाय अमा बेदर गोरान लाबोनानै जानोसै दायो फाजा एवजानोसै गथ'फ्राथ' जाया लोगोफोर बिमाना बाहेरासो निजाखौ एसे लामासो लादों बाहेरायावसो दङ आरोना ओमफ्राय निजाखौ एसे लामा लादोंमोन आरो बारा रुमाव ना भारायाव आरो ना दंथ'यो Oh my god, gimana nih? मेरा सब्जी हो गया प्लीज dengan toxic होनदों अनला ओंख्रि नामा होनबाय आरोना थेंक इउ आंनि बेयाव नुजाबोनायनि थाखाय अनला ओंख्रि नङा माबा थारुनसोमोन आरोना थारुन संदोंमोन आङो
एन्टियामान के बिमा आंखौ कल खालामबा मोननाय नंला दे आंहा इनकामिं बन्द खालामबाय दानि होनबाय आदसा मानोबा बन्द खालामगोन उननि ओनसोलावल' मोनसिगोन आंखौ बुंबाय आरो आदसा वाट्सएपआव मा कल जायो आरो ना वाट्सएपजोंबा मेसेज कल वाट्सएपजोंबाबो जायो आरो एन्टि वाट्सएपआव जेरै मा होनो मेसेज कल जायोना जाया मा टक्सिकआ थांखो ना माखो लाइट होखोबा लाइट होदो रायलायनो बुङोबा वाट्सएपआव एसएमएस हरगोन दे बिमा होनबाय आरोना आदसा जागोन दे थिखिनि मोजां नन बिटिआर साप्रा 500 हरलाय प्लिज होनबाय नै एन्टि नोंखौ थिखिनि होजाया ओमफ्राय हा होनबाय आरो एन्टिया मा होनखो जायो बिमा एसएमएस हरबाबो जायो कल खालामबाबो जायो होनबाय आरोना अके एन्टि ओमफ्राय थिखिनि होजाया नन बिटिआर साफ्रा मा लिंक मारिदों नामा आदसा लाइन मारिदों नामा गुमै केला होनबाय हा होनबाय एन्टिया मा होनखो आं सिनायालै रावखौ बिमा बाला होनबाय आरोना जाती हूँ मैं गरम लगा ज्यादा गरम मोनबायलै मोजां ओंख्रिया मोनबायना आंबो मा उल्टासो रायलायनायसोलै मानसिफोराबो माथो रोङालै बिदिखौबोसो आंहा राव फोरोंग्रा गैयाना मालाबा सोरखौबा लोगो हमलाबायनानैसो सोलोंलाबायो सोलोंनांसिगोनलाय थिखिनि मा होनखो सामब्रा गुमै हा हेलौ लोगोफोर थुखि रावबो नुसनासैलै नामालै एन्टि प्रब्लेम जायोब्ला माथो रावबो सहायखौनो सहाय होथ' बिमा ओमफ्राय आरोना होथ'आ बिमा ओमफ्राय ओंहाय नोंगौ थिगानो बिदिनो आरोना माथो बुंबावनो माने रावनिफ्रायबो माने मोनसेबो सोंनानै रोंनाय गैया आरोना ओरैनो बोरैबा माबानायसो आरो
सोरबालाय फैदो नामा लोगो क्या हो गया आगे से नहीं जा मोबाइल को क्या हो गया दाखालै अरुणाचलाव थांनायाव फैसा एसे सर्ट जानायाव गोबां लोगोफोरनाव 500 थाखा आच्छा बिहरथ'बाबो रावनिफ्रायबो बिदिनो जायो मारासै आं होनबाय अह आं हरनो हागौमोन ना बे समावल' माबायाखैमोन ना 500 नालागे मा होनो थाइसेखौनो रावबो होआ नोंखौ गोदान लोगो मोनजेननायखाय माय गड बिहरासै आं बिमा माय नोंगौ ओरै सानो आरोना मोनसे साननाय फैयो आरो मानसिनाव ना बोरै मा बुंनो ओमफ्राय बेबा मदद होगोन ना होआ मोनसे माबा साननाय फैयो आरो 500 थाखासोमोन आरोना 1000 थाखाथ' नङामोन लाइक होनबाय थेंक इउ आंनि बिसिनाव नुजाबोनायनि थाखाय लाइक देनो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ राइदाव अफिसियेल थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय क्या बोला जेन जाया जोंहा सफैबाय रिमा रुमावसिमबाय आच्छा खस्थ' मोनबाय आरोना गोसोआव थासिगोन नोङो ना बिदि बायदि काहानि जानायखौ गोसोआव थायो एकदम बावनो हाया आरोना ओरैबायदि जायो नोंथांमोनखौ खबरा लागाव बेनि जाखो खबरा मोजां ओमफ्राय लागाव होनबाय आरोना ओमफ्राय आरा मा होनखो अबेनि जाखो होनबाय आङो बङाइगावनि ओमफ्राय एनटिएम रुम सफैजासिम जोबोद टेनसन जे मोनफैनो हाबाय आं जायो बिदिनो बिराद माने नोङो बेखौ बावनाय नंला आरोना माब्लाबाबो गोसोआव थासिगोन आरो ओमफ्राय अन ना मा बिमाबो बावनो हाला आं बे गुबुनखौ मदद होनानै खस्थ' मोननायखौ बुंबाय आरोना
like दानबाय thank you like होनायनि थाखाय thank you very much AR AR आंजों जइन दंना गैयामोनथाय जइन जानो हागौमोन ना माबोरै रज'लांखो दिनै नोंनि आंनि मोदोमाव जोंनि खामानि मावना हैदों आदसा हैदोंमोन बेबो बेस्रा जेनथेन एखेल'सो हरनो हादों होनबाय रावबो गैयाहाय सल'खौनो फोरमायखानोसै आङो आरो बोरै बिखौ बिथांमोना लाबावनो दे बेनावबो गैयाबाबो दंना गैयामोन बे आरोना औ नंगौ नोंनायालाय लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै मोफ्लेलांबाय तिर बिथिर मानसिफ्रा नांगौ समाव हेफाजाब होमारालै सिकेट सिखा रावबो नुला खोमा गोसोआव मन्दिर लुनायफ्रानो बायफ्लेलांजोबलाय लांबाय क'क्राझाराव थांब्ला लोगो हमगोन दे उनाव अके अके NBTR अके हाबनो हागोन दसेथो हाबनो गोसोब्ला आरो Sarah friends guys ओमफ्राय SBTY आंनि बेस्टनाव नुजाबोनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच SBTY हाय लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच SBTY गोजोननाय थाबाय आरोना मा खालामदों SBTY एनदि खुगायाल'सो गोदै गोदैलै बिमा मानसिफ्रा आरो गाव गावनि प्रब्लेम जोब्बासो सहाय बियो खिन्थु जोंफोरा जेब्ला प्रब्लेम जायो अब्ला येसबो रावबो नायसना येस कारेक्ट एन्सार कारेक्टखौनो बुंदो आरो माने नोङो ओमफ्राय नोंगौ नोंनि बुंनाय गासिबो माने नोङो गोसोनि माबाखौनो नोङो मा होनो गोसोआव थाबायना बिराद दुखु गोनां बाथ्रा ओंखारबाय आरोना नोंनिफ्राय ओमफ्राय जोंहा SBTY आनिया मा होनदों कम्पिउटार क्लास लादों दे थांबाय होनबाय आरोना दे लाइकखौल' होदो आरोना लाइक होबाय होनदोंना आगै लाइक होबायबा अरजाला दे
बेखायनो देरबा सासे गोथाव दाख्लैबो सासे गथ'आ एप्लाइ खालामनो थाखाय मनिटाइज एप्लाइ खालामनो थाखाय कल हरबाबो माथो मेरिट मारियाखै आं होनबायना हरबाबो माथा मारियाखै आं आदसा नोङो रोङो आरोना मनिटाइज खालामनो एन्टि बेसे जानांगौलै वाट्सएपआव रायज्लायनोसै र' मेसेज हरबाथ' थांखायोना आरो आं सिगाङाव मालाय आदसा गांथेनो खामानिखौ आखाइ होनो बायो आं बिमा मनिटाइज एप्लाइआनो जाबा जिखुनु खामानियावनो जा नंगौ नोंनायालाय बे मनिटाइजखौनो खालामनो थांदोंमोन आं आदसा अरुणाचलाव नंगौना इलियाव थाथोंसैलै सल'खौनो खनलाबायनानै दोननोसै आङो प्यार करके दिल को ना बार'ता आङो 12ता ग्रोब जाबाथाय दोनसै आरोना स्कुलाव थांनांगौलाय रेडि देलायखानायसो आरो ओमफ्राय ओंख्रि संनाय फावैनो दसे होनोसै होननानै फैबायमोन आरो बाइकखौ आंनि गोसो दाबो मोना नामा होनबाय मोनबायलै मोनबायमोन ओंख्रिया आंनि गोसो मोनबाय आगै सना ओंख्रिया मोनबाय आंनि गोसोआ मा होनगोन जादों नामा होनबाय जायाखै आगै माबा मा होनो फिसालाफोर स्कुल गना फैबासो फिसालाफोरजोंसो ज' जायो आरो नेनानैसो जायो आरो जाग्रोआ क'क्राझारनि नामा क'क्राझारनि नङालै आगै बङाइगावनिसो एबाराव थांला आं जायफोरा मनिटाइज एप्लाइ खालामहोनो गोसो दंब्ला निजानो फैना आंखौनो लोगो हमफैथों होनबाय आइया आंहाथ' थांनो रोङालै फैनांगोनसो गारि गाखोलाबायनो गियो आंहा
खस्थ'सो मोनो होनबाय नोंगौ नोंनाया मोनो मोननायालाय नोंगौ हारसिं हारसिं गारि गाखोलाबायनो गिया आंनावबा फैनांगोनसो आंथ' थांनो रोंनाय नङा मालाय गुबुन हारिफोरा गुजरातनिफ्राय बिहाराव फैबाबो लोगोआव हमहैयो माथो होनबाय औ नंगौ नेटआसल' नङा चेनेलनि जिखुनु प्रब्लेम जाबाबो होनबाय अ हाजोबो ना ओंखायनो नाम्बार लाखाबाय आरो मा होनगोन बिदिनो मानसि नायै मानसि नायना थांगोन आं बिमा होनबाय औ नायनांगौ मोखांखौ एसे देखायनानै दोननोसैलै आङो ओंख्रिबो मोनखाबाय भाजा मोनखाबाय जायफोर आंनि प्रब्लेमाव मदद होगोन बेखौनो थांनोसै आं बिमा होनबाय अके नोंनायालाय बार'था टाइम जाबाय नै बार'था समायना रिमानि हा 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 ए आर होनबाय मोजां दे होनबाय आरो ना नान बिटिआर मा मोनदों हा हा होनबाय आरो ना नोंखौसो माबा एन्टि ए आर हटलाइन नोजोर ए आर हटलाइन नोजोर
दाहोसोरा जायगा nanti dikirnya dari kesei bere ini akan sifar खालामो लानो हाया गारा नंगौ नामा ओमफ्राय र' जा ए आर नामा होनखो र' नों एन बिटिआर हा होनबाय नै India mah singkai la sehule e alfa la dimani bimani jiro amberna singkai labaw ginanga hai kingke ma kalamna ada na jebu kalamna ya singkai ya NT mangga ayo guys di ayo guys di kau lahir dong बेखौ नोजोर दाहोसै दे आरो आंखौबो दाख्लामसै हा ओमफ्राय जायो आरो मा होनो NBTR गैया दै आं बेफोरखौ बुंबाय आरोना NT mana Giana Maya Giana yang raukoubo ha mới này kia ạ giasai थेवबो बिमा आं आंनिसो जाखाबाय फाग्ला टेक्न'लजिया सोंफैदों आरोना थेंक इउ भेरि माच आंनि रिलिजफ्रा फैनायनि थाखाय हमेशा लाइव रहते हो बोला कब देखा लाइव में हमेशा रहते हो ऐसे बोला हमेशा देखा क्या आपने
एक दिन एक रात देखा कभी टेक्नोलॉजी आंनिसो हागोन बोला टेक्नोलॉजी ने हाँ बोला। अच्छा किसने बोला अगर तुमको नहीं देखना है तो नहीं देखना है, देखना है तो आ जाओ, नहीं देखना तो नहीं देखना है। ऐसे बोल के मिलेगा क्या, फायदा क्या होगा आपका? सब लोग रहता है, सबको तो नहीं बोलते मैं आपको देखती हूँ। आपका कोई नुकसान हुआ है क्या टेक्नोलॉजी जी? बिटियार हाँ बोला बेरना दे नोंथांनो लादो आं लाथो बिटियार बे बिटियार हा बे मादा Yanti जोङो नै visit diri ya. Hai Sona, I love you too Sona Bombana. Hai Sona, visit kiri. Visit kiri. Naman BTR na oरैनो sih naman ang ओंखारथ'बाय आंबो दोनखानोसै ओमफ्राय NTV नामा गोमाथो बिदिसो जानांगौ दा फाग्ला सासे दस्राखौ बिदा होनांगौफ्रा बे ओंथिया नै भारतआ दस जालायबाय आङो दोननोसै दे लाइभखौ लोगोफोर NTAR थांनांसिगोन आरोना टाइम जाबाय नै सबको बाय बाय मोनमारसिगोन आं बिमाखौ होनबाय मोनमारसिगोन नोङो दोननोसै दे बाय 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 बोल दो सब बाय आरो पागला हगारखाबाय साला हगारनानै थांबाय दे बाय बाय दे बाय बाय दे